खाथ्रिबारि गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि गामिनि दालांखौ गावसोरनो फाहामदों। गामि गंसेयावनो गासै गंब्रै दालांबो नोरजियाजोब। गामियाव डेलिभारि जाब्लाबो लांनो गोबां जेंना। बिपिएफ खुंथायनि समावबो गैया, दाबो इउपिपिएलनि समावबो जोंखौ नायसनाखिसै। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खाथ्रिबारि गामिनि रायजो राजाफोरा गावसोरनि गामिनि गोबाय बायला जिला जानानै गोदोसोना थानाय गंब्रै दालांखौ गावसोरनो गामिनि रायजो राजाफोरा लैहोर लैहोर ओंखारनानै फाहामदों। फाहामनायजों लोगोसेनो खौरांनि गेजेरजों दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे दानि खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर'नि सरकारनिसिम गावसोरनि गामिनि जेंनाखौ बोस्रांना होनो खावलायहरदों। खावलायनो माने आं गभर्नमेन्टखौ रागासो जोंनानै दङ खाथ्रिबारिनि जानानै। मा होननो दे, कलेजाव थांनाय, एम्बुलेन्स फैनाय थांनाय, एम्बुलेन्सबो पर्यन्त फैबावला जोंनावहाय बे दालां उदायनि थाखायनो। दालाङाबो गंसेबा हामगौलाय, गंब्रै दालां मा खालामनांगौ दे, गंब्रै दालां बारहोनांगौआबो मामुलि नङा। ओरैबायदि अबस्था गाज्रि, बोसोरे ओंखारनानै बे दालांनि थाखायनो रायजो राजाया खस्थ' मोननाङो दैबाना जाब्लाबो। दा बेनिखायनो आङो फंसेल' राव बुंसिगोन सरकारखौहाय, आजेले बिपिएफबो सालायनानै थांबाय आरो दा इउपिपिएल गभर्नमेन्ट फैबाय। बिपिएफआथ' मावाखिसै, दा इउपिपिएल गभर्नमेन्टआबो नै आजेले 3 बोसोर थांबाय। 3 बोसोरावबो दिनैसिम रावबो नायफैफेरा, इएम जिएम रावबो फैफेरा। सिफनि बाथ्रायाथ' आलादा, बिसोरथ' फैखायानो। दा जोङो ओंखायनो बिराद खावलायनो लुगैदों आरो खाथ्रिबारिनि जानानै ओंखायनो आं खावलायनो सानबाय, जेरैब्लाबो बिटिआर गभर्नमेन्टखौ आं खावलायो आंनि गोसो गोरबोजोंहाय, बड'लेण्ड बुब्लिनि असिलायैनो जाहाथे बेखौहाय मावनानै होफैयो, निउसफोरखौ नायनानै फल' खालामना होफैयो। एसेब्लाबो खस्थ' खालामनानैब्लाबो सोरबा इएमआ जोंनि एरियानि इएमफ्रा एसे फैनानै एसे नायफैयो खाथ्रिबारिनि जाहाथे बे दालांखौहाय। दालाङा गंसेल'बा हामगौमोनलाय, गंब्रै दालां, बबे दालांखौ बबे सेंसनजों मावनानै जोङो मावनानै लानो हानो। दा आङो बिटिआर गभर्नमेन्टखौ बेनिखायनो खावलायबाय, जेरैब्लाबो बे जे खाथ्रिबारि एरियाया बसगाव प्राइमारिनि थ्रुयै जेनेबा सोरनि इएमनि एरिया गोलैयो, बे इएमआ अननानै इएम सारा फैनानै नायफैयो बे दालांनि हालादखौ। बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय।